सह आयौ हनै गोथै सह कर'ना भाइरास COVID-19 ना मानसि फोथैदों कर'ना भाइरास COVID-19 ना मानसि फोथैदों बियो बिगियाननि बोरना सावजाखो बियो बिगियाननि बोरना सावजाखो सोरजिगिरिनि सोरजिखौ फोजोबस्रांनायनि मोन्थाया सोरनाव दं सोरजिगिरिनि सोरजिखौ फोजोबस्रांनायनि मोन्थाया सोरनाव दं सहायनो हायाखै जों दिनै जोंनो फिननाय नांगौ मुलुगाव गोथै सह आयौ हनै गोथै सह मुलुगनि गोहोगोरा हादरफोराबो दिनै संखिखांदों थैनायजों जेननांदों मुलुगनि गोहोगोरा हादरफोराबो दिनै संखिखांदों थैनायजों जेननांदों लाख लाख सुबुं अबथिरा थैनांबाय बेसेबां सुबुं थैबावगोन बुंस'नो हाया दिनै कर'ना भाइरासखौ फोथैनो दिनैबो मुलि गैया नै सोरजिगिरि नों गैयाबोला जोंहालाय राहा गैया नै सोरजिगिरि नों गैयाबोला जोंहालाय राहा गैया मुलुगाव गोथै सह आयौ हनै गोथै सह भारतनि सोदोमस्रि नों देरहासार हनै जै होदों कर'ना भाइरास मुर्दाबाद कर'ना भाइरास मुर्दाबाद भारतनि सोदोमस्रि नों देरहासार हनै जै होदों कर'ना भाइरास मुर्दाबाद कर'ना भाइरास मुर्दाबाद
दाबा लकडाउनाल' बिनि राहा लामा डाक्टार अजाफोराबो बे लोमजानायखौ फाहाम हाया मानिनांगोन जों दिनै बयबो मानसि हारिया समाजान्थायाल' सन्देरहायैनि जोंनि गुबै राहा समाजान्थायाल' सन्देरहायैनि जोंनि गुबै राहा मुलुगाव गोथै सह आयौ हनै गोथै सह बुहुम बिमानि सोदोमस्रि मेगनाव गोमजोरनाय हाबनाय ब्लाव ब्लाव अर जोंबाय ब्लाव ब्लाव अर जोंबाय बुहुम बिमानि सोदोमस्रि मेगनाव गोमजोरनाय हाबनाय ब्लाव ब्लाव अर जोंबाय ब्लाव ब्लाव अर जोंबाय थामथि मुलुग दावहाया जागायजेनबाय नामा सोरबा सोरखौबा फोजोबस्रांगोन नामा सोगोमदों हनै नैबेया बैखौ गिख्रंथाव हाथेरजों नै सोरजिगिरि नोंल' जोंनि जेनिबो रैखागिरि नै सोरजिगिरि नोंल' जोंनि जेनिबो रैखागिरि मुलुगाव गोथै सह आयौ हनै गोथै सह